हरिओम नानी थांबायसो नैयो आयौ फैस्लाबनानै बिब'सो दानिया खालि बे जराव सोरखौ नुबावनो आंलाय आंखौ ओंख्रि संबा बेवहाय जिरायनानै सोर नेबावनो बैहाय फिसाजोजों कम्बलजों गेलेनाय नुसि नैबेहाय कम्बलजों गेलेनाय नुसि गैला आरो जुनारफोर खालि रुम एकदम माने रुमबाबो खामानि गैयि मोनलायबाय आरो ना आङो नुसि ओरै थांबा ओरै नुसि ओरै थांबा ओरै नुसि आंखौ गाबज्रिसि फिसाफोरखौ गाबज्रिसि फिसाफोरनि बाबा होननाय खोनासि लागाव दानाबा खतम दे उपाय गैया आरो ना सोरबाफोर आंनि जबानिब्लग टिउसनाव नोंथांखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे फमाननाय महर लानो सोरबाफोर दामगै एम ब्लग्सखौ फुरा सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन दे आङो ओमफ्राय मा होनो बिथांखौ बिदाय होनानै फैनायनि उनावहाय बिराद गोबाव माने खर' सानाय मोननानै बिसिनायावनो थाबाय आरोना आङो खर' गिदिंनाय खर' सानाय मोनबाय आङो माने मोनो आं बिदिनो सम जेब्लायबो मोना ओमफ्राय दिनै मोनदों आरोना ओमफ्राय फिसाजोखौबो फुथुनानैहाय नै दासो ओमफ्राय मा होनो बिथाङानो लाबोखानानै गालांनाय ना एसे दंमोन ना सनाफोर बेखौ आङो भाजा एवनानै जानोसै दालि ओंख्रि संनानै जानोसै आरोना ओंख्रियाथ' मेला दङमोन नै जोगोनार दं कबि दं मुला दं ओमफ्राय आं मा खालामनो आं जानोनो गोसो गैया बेफोर ओंख्रिखौ आरोना दुन्दियाबो रानलांजोबगोनसो आंना दुन्दियाफोर सिन्थायनो जानो गोसो जालायलाङा आरोना खाजोरसो बिथां थांनायनि उनाव फार्स्ट ओंखाम बोथिसे आं दिनै हारसिं जानोसै जाखालांसिगोन दिनैनिफ्रायथ' सानफ्रामबो हारसिङानो थेवबाबो एसे थांजेननायनि साननै सानथामसो बिराद गाज्रि मोनो आरोना गोसोखौहाय बाखि हेन्डेल जालाङो होनबायना फिसाफोरजों गाबनो समय गैया दुखु मोननो समय गैया दाथ' फरिखा समय बिफाया दिनै थांबाय फिसाज्लानिया 3 थारिखआव थांबाय फिसाज्लानिया 4 थारिखआव एग्जाम बा बबे समाव दुखु खालामनो बबे समाव गाबनो बबे समाव खर' सानो आं बारा आदारफोरखौ रेडि खालामनानै लासै जुनारफोर समया 1:30 जालायबाय आरो आं 1:30आवसो सानसुनि आदार आरोना एबार थांगासेयावदि जि बुजिना देखायथारदों आरोना फिसाजो आंना खिन्थु बै खनसेयाव खालाव खासाव खालामथारदोंमोन अन्थाव बाथाव एबार हायै सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय सोनाफोर फिसाजो आंना बिराद बुजिना जाबाय आरोना सिगांनि ब्लग्सआवहाय बिफाखौ माबायदि बिदाय हरदों बियो उन्दुथोंसै गोदोनो मेंबाय बियो लोगोफोर आं सहायनो हाला दे खिन्थु बेयाव आंखौ सोर नेबावगोन ओंख्रि संनायखौ आं हारसिं गाबनो बादों आरो बिथाङाबो ट्रेनाव दङ फोरमायहरनो बादों आं बेथ' आंनि दुखुसोना नोंथांमोनखौ दिगदारसो खालामनो थाखायलांबाय आङो खिन्थु हारसिं बादों आङो फिसाजों जादाबो उन्दुलांबायसोना दा फोजागोनसो आङो हारसिं थानो बादों आरोखि ओंखायनो नोंथांमोनखौ एसे दिगदार खालामनाय जाबाय आरोना सोरबा रागाबो जोंनो हासिगौ थ' दा हारसिं नालाय ओंखायनो हारसिं केमेरायाव लाफाबाय आङो बादों आं हारसिं बादों आरोना माने फिसालायाबो गथ'वाखै नालाय स्कुला दानिसो लानो हरदों थांगासिनो 1:30 जाबाय बेबो ओंखामानो जायाखैनो ओंखाम खबखाया बेबो थांबाथाय बेबो नङा बयबो जाखागोन जायफोर बेबायदि फेमिलिनिफ्राय गोजानाव थायो नङा होमबा जमा एसे गोबाव थानानैहाय थांफिननाय समावहाय थ' बादों आं थ' सुखु दुखु मा होनो केमेराखौ मोनसे लोगो बायदि लाबाय आरोना दागा मागा रावनोबो फोरमायनो हाया केमेरायाव हारसिं नालाय बेखौ लोगो साननानै लाबाय मिथिगौ जेबो उफाय गैया थेवबाबो याव एसे खस्थ' जायो आरोना सामलायनो माने कन्ट्रल खालामनो एसे खस्थ' जायो ओमफ्राय जायफोर आं बायदि
आगैमोन बिमामोन आब'मोन मिथिखासिगोन बिनि फिलिंआ अबेनिफ्राय फैयो बे समाव आरोना ओमफ्राय न'आव थाग्रा आगैमोनाबो बुजिखागोन सानहरबानो बुजिखागोनानो आब'मोनाबो बुजिखागोनानो ओमफ्राय बुंखायोआनो सोरबा सोरबा आगैमोना आब' आंना न'आव थाबाय थाग्राबाबो आं बुजियो मालाबा साननैनि थाखाय बाहेरायाव थांबानो माबायदि मोनो होननानै आरोना थ' आं दा ओंखाम जानोसै सनाफोरनै मैथा लांनो होननानै सोदोंमोन खिन्थु लाङासै उनाव दालिखौनो लांनोसै होननानै ट्रेनाव बायनानै दालिखौनो जानोसै होननानै लाङासै आरोना ओमफ्राय आं जानोसै दालिखौ फिसालानो आरो फिसाजोनो फोमोननानै दोनसै आङो दैया नै हारसिं लोंफिनसैलै आंहा सानैजों ज' लोङोमोन नालाय जानोसैलै आरो माथो हारसिङै ओंख्रियाथ' बिराद गोथाव दा आंनि थाखाय गोथावबाबो जानोसै जाजोबगोनसै आं सनाखौ जायाबाबोथ' जाया बिमा बुरै मानसि फिसालायाबो फैबाय फिसाजोआबो सिखारबाय हमिसोल' नोंहा बिदिसो बुंबावदों आंहा दे आगैबो उन्दुनाय नोंबो गैया बिसिबां हारसिं टेनसन जागासिनो दङमोन सना दालि गोदौहोनोसै आङो फिसाजोआ गाइखेरजों जानो फैदो मा फैदो 2 hours later फुरा 2 घन्टानि उनावसो नोंथांमोननि खाथियाव हाजिरा आरोना आङो गादा गुदा खामानि मावस्रांनानैहाय बिसिनायाव लेथेर फेथेर दंजोबोमोन ना फुरा खालि खालामनानै फुरा सेट खालामजोब्बाय आङो ओमफ्राय गानलांनाय दख'नायाबो नै मा होनो बेनोमोन दाख्लैथ' आं फुवारनानै खिथायाखैमोन आनै हरनाया बेखौ एकदम गानथारबाय आरोना आङो गाननो लुबैनानै बिथांनि खाथियावहाय ओमफ्राय आङो भिडिअफोरखौ माने आंसो लानाय जायो नालाय हारसिङैहाय ओंखायनो मोखांसिमावल' नुनाय जायो दख'नाफोरखौ मोजाङै नुवा आरो फटकफोर लायोबाबो हारसिंसो लानाय जायो नालाय सेल्फि सिस्टेमनि ओमफ्राय बेनिखायनो नुवा आरोना सनाफोर ओंखायनो बेखेवनानैसो आं देखायनाय जाबाय आरोना नै बेलेगफोर भिडिअ लानायबासो एसे गोजाननिफ्राय दैमानिफ्राय होनबासो नुगौमोन ना उल्थासो आरोना नै ओरैसो मोजां दख'नाया आगरफ्रा मोजां गोजा नै आंनाव गैयामोन ना बिदि कालारनि दख'ना माखासे दङ सुनांगौ बुस्थु नै पज बिथांनि जोंनि फिसाजोनिखौ कयेकथा सुबाय फिसालानि आंनि बिथांनिनो बांसिन आरोना खनसे गाननाय खननै गाननाय एसे गानफ्रामनाय जायखिजाया बाहेरायाव थानायखौनो सुनानै दोनजोबसिगोन आरोना आङो सोनानै दोनजोबसै माथो खालामबावनो बुस्थुफोरखौ नुबाय थायोबा गोसोफ्राबो गाज्रि मोनबाय थायो नालाय सुनानै दोनस्रांजोबसै मैला गैला दागै न'नि मानसि बिदि गोजानाव थांखालि सुनो नाङा होननाय खोनानो मोन्दों ओंखायनो सुला आङो आरो टाइमाबो मिलायखायाखै ओमफ्राय र' सुनोसै आरोना सहैखांबासो सुनांगौ होननाय खोनादों दा माला सुनाय जायो मिथिथ'ला जायखिजाया साफा जाजोब्बाय आरोना न'आ ओमफ्राय 3:30 जागुलायबाय नैबे प्रानिना गाबोन फरिखा ओमफ्राय टिउसनाव थांला जाहैदों ओंखायनो न'आवनो एसे बहायनाय जाबाय दे बाबा खुनु दालि बालि गैया मिथिबायना सना जोंहा बिदि उदासि फुदासि जानोबो जेबो समय गैया दे बाबा दे ओमफ्राय आरो सासेया फिसाजोआ नै इसिनि खाथिनि रुम खाथिनि बिब'जों बाहेराथिं थांफाबाय स्कुटिजों हुर थांफाबाय आरोना गैया सोङा बेहा नै बेहासो खाला खसा जाबाय थायो गिदिरासो आरोना माने नुबासो नांबाय थागौ बेनो ओमफ्राय नुवाबाथाय माबा आरोना बारा सोङा फिसाजोआ ओमफ्राय मा होनो दखानदार लेंबाय थायो आगोलाव जेरैमोन बेबायदिनो माने खालामफिनबाय थायो आरोना आंखौ आं खामानि मावबा माने जाग्रा नांगौ बेबायदि टाइपनि आरोना माने दखानाव थांनांबायानो ओमफ्राय दा सनाफोर जेबो नङा दे आं एसे सिगाङाव बिराद इमसनेल जाफ्रांदोंमोन दा जेबो नङा
बिदि टाइम गैया इमसनेल जानोबो नै दा फिसालाजों एसे बहायनोसैसो आङो फिसाजो गैयियावनो थाफानोसै आरोना बिराद थाफानायफ्रानो गद जाथारा दा फिसाजो फैबाथाय गैला बाथाबासो जासिगोनलाय बिमा बुरैनि खामानिया आसलिया बेसो फौजि बिथांमोनहालाय मा आलासि बायदिसो जाहैयो नङा होमबा सनाफोर मास मोनसे थायो 15 दिन थायो थाङो बाखि जिबना फिसाजोंसो जायो फेमिलिजोंसो जायो नङा होमबा बे आलासि फैदोंमोन आलासि थांबाय हुरमुर थांबाय जोब्बाय होननायसो जानोसै दा सनाफोर ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गाबखौ फुगु मोनबायबा माने सोरबा रायलांबो हासिगौ रागा जोंलांबो हासिगौ मानोलाय बेबायदि भिडिअ खालामलायनांगौ नामा होननानैहाय स' नोंथांमोनजों आङो सुखुखौबो शेयार खालामोबा खुसिखौ शेयार खालामोबा फैनायनि खुसिखौबो शेयार खालामोबा थांनायाव आं दुखु जाफ्लांनायखौबो आङो शेयार खालामफ्लांबाय आरोना जाखि एसेल' खालामबावदों आन्दोआव आं बेसेबां मा जाबावदों सहायनो हाथारैनि हारसिङै माने हब्राबोथ' हाया ओंखायनो केमेराखौ अन खालामनाय जादों आरोना सनाफोर नोंथांमोनजोंथ' नङा सनाफोर केमेरायाव एसे होननानै आरोना ओमफ्राय आं केमेरायाव ओंखारबाथ' नोंथांमोनजों शेयार खालामनायानो जाहैखाबाय नालाय स' गाज्रि मोननो नांला दा ब्लग्सखौ आं दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच